जतना हामबाय वानासापारा राजदनपारा मिले 79 81 फैमिली नि 166 वोटर बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी आकर तिप्रा मोथाने बैनर हापाइका कोइलांग सिंह विलेज कमिटी अंदर चेनी मेन धर्मों ग्रेटर टिप्रालैंड चेनी बुबाग्राने छामों न साजावे बसकाओ ग्रेटर टिप्रालैंड ने मूवमेंट न स्ट्रॉन्ग खाने बागे चेनी तिप्रा मोथाने साजावे जे फाइनल रोज जो तो ना खाबाई खुबाई लामसो बसकाओ जे तोंगनाय ओ आमचायो तबक जे बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी खाई तोंगनाय कोई परिवार जों बनोबो कोइजाव जतन फाय बसकाङो जइन खाइफैनानै जोंबो बाक्सा फाय सामों खाइफैनानै जों जत मिलियै ताखौ बुखौ जिनो हामचायो जिनो बरौनि हामक्रायनि बायनो जों सामों तांलायनाय बसकाङो जों ग्रेटर टिप्रालैंडनि मुभमेन्टआव आरोबो जों स्ट्रं खायनाय जतन हामबाय